UPPL BJP आरो GSP बे मोनथाम राजखान्थि हान्जानि जथाय जि सरकार बियो बोसोरसे पुरा जानायखाय दिनै गोबां जिरायलायनानै बेखौ गोसोखांदों आरो बेखौ जों साबायखर होदों जे रायजो राजाफ्रा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंखौ भट होनानै सरकार दाहोबाय आरो सरकार दानायनि बिनिमयाव बिथांमोना जोंनिफ्राय गोबां आसा खालामदों बिथांमोननि आसाखौ जों दासिमबो फोलोमजोबनो हायाखै किन्तु जिखिनि हायो थांनाय बोसोरसे जों जथेस्थ मावदों आरो बे बोसोरसे सरकार फोथांना लाखिनाय खेथ्रआव रायजोफोरा जोंजों मदद आरो हेफाजाब होनायखौ जों बिथांमोनखौ साबायखर होदों दिनै जों जि सरकार खालामनो हानायनि परिबेस बानायना होनायखाय भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां लोगोसे नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथांखौबो लोगोसे थांनाय बोसोर बिटिआर सुक्ति जानाय समाव जायजन आसामनि चिफ मिनिस्टार दंमोन बिथां सर्बानन्द सन'वाल आरो आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ साबायखर होदों खारन बिथांमोननि गोसो गुदुं नाजानाय हास्थायनाय साहस खालामनायावसो बिटिआर सुक्तिया जादोंमोन आरो बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंनि ओनसोलाव जथेस्थ परिबर्तन मोनसे जादों गोजोन थासारि फैदों आरो गोजोन थासारिखौ लानानैनो दिनै जों दुलाराय बिटिआर ओनसोलखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावनो हादों जों दिनै बे बोसोरसे सरकार सालायखांनायनि उनावहाय थांनाय बोसोरनि जिखिनि जेंनाफोर दंमोन बेफोरखौ बोस्रांनो हानायखाय लोगोसे जों बे थांनाय बोसोरसेयाव जिखिनि खामानि मावदों बेखौ हाजोबाखै जिहेतु थांनाय बोसोरसेबाबो बोसोरसेनि गेजेराव 6 दानानो जोंहा प्राय बायदिसिना बे कर'ना बेमारजों गाग्लोबजानाय जानायखाय गोबां सम अफिस आदालत बन्दमोन हाथाय बाजार बन्दमोन मानसिफ्रा ओंखारनो हायाखैमोन बेनिखायनो जोंहा खामानि एसे ब्लक जानो गोनां जादों लोगोसे जोंहा मोननै इलेक्सन जालांबावबाय मोनसे जेनेरेल इलेक्सन आरो मैया दाखालि बावैसो बाइ इलेक्सन जाबाय बे इलेक्सनाबो जोंखौ दाननैसो खामानि बन्द लाखिनो गोनां जादों बेनिखायनो जों सरकार हिसाबै रायजोफ्रा जिखिनि आसा खालामदों बेखौ मावफुंजोबनो हायाखै खिन्थु थेवबो जों टटेलि जिर' होनना बुंनो हाया खारन जों गोबां खामानि मावदों बेनिखाय रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों जे जोंहा बोसोरब्रै सम दंबावो आरो बे बोसोरब्रै समाव जों जेसेबां हायो रायजो राजानि जिखिनि लुगैनाय हास्थायनाय बेखौ जों मावफुंगोन बेखायनो एसे धैर्य हमनानै जाहाथे बिथांमोना नेयो दिनै बे बोसोरसे सरकार दाखांनायनि उनाव जोंनि सरकारखौ गोख्रोङै मोजांसिन मावफुंनायनि सुबिदा लानो थाखाय जों मोनब्रै संस्थाजों फसंथानफोरजों सुक्ति खालामदों बिनि मोनसे जाबाय इउनिसेफ गुबुन मोनसे जाबाय UNDP आरो गुबुन मोनसे नेक्टार बे मोनथाम आरो लोगोसे जोंहा आरो मोनसे टाटा माबानि मोनसे संस्था बिथांमोनजों जों सुक्ति खालामदों आरो बिथांमोना बिभिन्न बिथिङाव बिटिआर सरकारखौ हेफाजाब होगोन बेखौ इउनिसेफआ जोंनि आइजो आरो उन्दै उन्दै गथ'फोरनि देहाखौ लानानै जोंनि गेजेराव जे आंखाल दं जे अभाब दं बेफोरखौ सुफुंनो बेखौ बोस्रांनानै जोंखौ गोख्रों देहा जों बेहाय प्रेगनेन्ट आइजोफोरखौ आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोजां गोख्रों देहा होनायाव आरो खामानि मावनांगौ बे बिथिंखौ जोंनो परामर्श होनायजों लोगोसे जोंखौ हेफाजाब खालामगोन लोगोसे UNDPआ जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजाङै ट्रेनिं होनाय मोजां सोलोंथाइ होनायजों लोगोसे मोजां साकरि थांना थानायनि लामा दिन्थिनायनि बेलायाव बिथांमोना खामानि मावगोन बिनिफ्राय नेक्टार होननाय मोनसे भारत सरकारनिनो मोनसे बिफान आरो बे बिफाना बेखौ नेशनेल इन्सटिटिउट अफ साइन्स टेक्न'लजि एन्ड रिसार्च बे संगठना जोंनि ओनसोलाव बिगियान आरो प्रजेक्टिभ बिद्यानि गियान होनायजों लोगोसे जोंनि ओनसोलाव इन्डास्ट्रियेलाइज खालामनाय उद्योग स्थापननि बिथिङाव बिथांमोना जोंनो हेफाजाब होगोन दा बे गासैबो संस्थाफोरनि हेफाजाब मोनोबा जों निस्सय जोंनि ओनसोलखौ रांखान्थि राजखान्थि आरो गुबुन गुबुन बिथिङाव गासै बिथिङाव जों जौगाहोनो हागोन आरो बेबायदि हेफाजाब होनो थाखाय जों बिथांमोनजों सुक्ति खालामदों जों आसा खालामदों बे संस्थाफ्रा जोंखौ जे हेफाजाब खालामनो दावगाबोदों बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बे सुबिदाखौ लानानै जों जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै हारिसाफोरखौ गासै बिथिङावनो दावगाहोनो थाखाय जाहाथे खामानि मावनो हायो आरो बेनिखायनो जों खावलायदों जे बिटिआरनि जेसेबां जोहोलावफोर दं सेंग्रा सिख्लाफोर बोराय बुरै जेसेबां गोरों गोरा गासैबो जाहाथे बे संस्थाफोरा जिखिनि थांखि लानो खामानि मावनो ओंखारदों
बेवहाय जाहाथे रेसपन्स होयो बिथांमोननि खामानि जाहाथे जों रेसपन्स जानानै बिथांमोननि हाबाफारिफोर जों जाहाथे बाहागो लायो आरो बेबायदि बाहागो लायोबासो जों जोंनि ओनसोलखौ गासै बिथिङावनो जौगासार खालामनो हागोन। The World Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना दा वाइल्ड टाइगार रेजर्ट। बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन, इन्डिभिजुवेल कटेज, माल्टि-क्यूजिन रेस्टुरेन्ट, जिप्सि साफारि, इलिफेन्ट साफारि, रिभार रेफ्टिं, पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि। गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 882293